बोरसि दैमायाव दंफैयो जों दा बर्थमान बेखौ बोरसि दैमा होनगोन ना न'नि फख्रियाव लाबा थिग जागोन दिखुनखोलाय गोजासो नै दैमायानो एबार फिसाथार नै खिजा खैजासो मेला खैजासो फैलांदों मस्थ' गिदिर जाबायना ओरैहाय माबाफोर जाहोनो खोमालै बिसोरो बस जानोसै बेयाव साफोर दंना गैया नासो खाबाय दं बेखौनो बोरसि दैमायावनो मोसौआव लोंनो हागौमोन बाल 150 थाखा होनासो लोंनो जाया बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि Mas Paise, koi mas, Zalda koi number. Hei, mumpur mangap deh. Ayo kau gakan nama nawa. Sadong lagi ayo. Pani puri sana? Hah? Hei. Pani puri, pani puri. Bersih ini dijabat. Bisa tap fैनांगौमोन जों ना बरिया नुगौमोन सान नुगौमोन बाना सान हाबनाय मोजां पिकनिकआ एबार इयावनोमोन ना ओइ सासना मोनथाम दैमा लांनांगौ पिकनिक ओइ अर जोंनाय माखाया नामा ओइ अर जोंनायनिबा जाबाव आरोबाव बाहायमोन गोजान बयथराव रावबो हैग्रा दोन दै गोजा हायमा हलियाव फैनांगोनलै बै दुगैनानै याव हलि गेलेनायाव बया खुरुंग' गोजा माबा जावनाय हलिया इन्टारेस्ट जानाय नङा होमबा एबार